गिबियावनो खुलुमनाय जासिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे समाव जोङो गासै रायजो राजानिसिम दिनै उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जे जोङो खौरां मेल लेंदों आरो बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो गाहाम हामलायनाय जोङो बावहरग्रोबाय आरो दिनै बे खौरां मेलावनो आंजों लोगोसे बाहागो लानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, हारिमु नेहाथारि मानगोनां सुसिल इस्लारि आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि बिरखां नार्जारि आरो गुबुन गुबुन जे जोंनि एबसुनि बिथांमोना बाहागो लानो हादों आरो दिनै जोङो गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिमबो जोङो गाहाम हामलायनाय आरो जोङो गिबियावनो जोङो साबायखरखौ बावग्रोदों। गुबैयै जोङो दिनै हरखाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावखुलिनिफ्राय जोङो दिनैनि बे खौरां मेलखौ बिनि थाखायनो लेंदों जे दिनै जोङो नुबाय थादों आरो जों नोजोरबो होबाय थादों जे थाखानाय एसटिनि खहा खालामनानै आसाम सरकारा मोनद' हारिनि एसटि होनो लाहार फाहार जे खालामनाय जेनाखि मोनसे प्रक्रिया बेखौ बिथांमोना ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरा बा जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा CC2Iआ बा गुबुन गुबुन माने ट्राइबेल अर्गेनाइजेसनफ्रा होबथासेयावबो दिनै आसाम सरकारा बेखौ माने बन्द' खालामाखै। बिथांमोननि जेरैखि मोनसे इनिशिएटिभ बेखौ बिथांमोना कन्टिनिउ दिनै लाखिबाय थादों। बिनिनो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे दिनै मोनाबिलियाव दायो मोनाबिलियाव माने आसाम मन्त्रि आफादनि केबिनेट मेलनि गेजेरजों मरान मथक आरो बोखावजायै गवालपारा जिल्लानि राजबंशिफोरखौ थाखानाय एसटिनि केटेगरियावनो एसटि खालामनानै थांखि लागोन आरो बेखौ गाबोन एसेम्बलि सेसनाव टेबोल खालामनायजों लोगोसे बेखौ गनायथि लानानै बिथांमोना भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि मोनसे लाहार फाहार बिथांमोना दिनै खालामबाय थादों। गमामायैनो आसाम सरकारा बे थांखिखौ एसेम्बलियाव गनायथि लानानै भारत सरकारनिसिम दैथायहरनायनि उनाव होबथानांगौआ जोंनि थाखाय गोब्राब जानानै फैगोन। दा बे बाथ्राखौहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिखांनायनि उनाव जोङो दिनै थानो हायाखै। सिगाङावबो जोङो गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबोदों। आरोबाव जोङो दिनै माने मोनदांदों जे आनडिभाइडेड माने जेखिनि मोनसे गवालपारा बे गवालपारानि राजबंशिफोरनो एसटि होनायनि उनाव माने मा होनदों बिटिसिआव बिथांमोना राजखान्थि रांखान्थि आरो जेरावबो बाहागो मोनगोन। जाउनाव थाखानाय एसटिफोरा मोनथायनिफ्राय गोजानाव थानांगोन मानोना बिथांमोना एडभान्स आरो बिथांमोना पपुलास। बिथांमोना फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय, बिथांमोना पलिटिकेलि, ससियेलि, इक'नमिकेलि, एजुकेसनेलि जोबोद एडभान्स। दा दिनै पलिटिकेल मोनसे कम्पालसन थानो हागौ आथिखालनि आसाम सरकारनियाव, नाथाय बिथांमोना गावसिनि पलिटिकेल कम्पालसन बेखौ रैखा खालामनानै बा बेखौ एनश्योर खालामनो थाखाय बा सोरखौबा बिथांमोना माबा मोनसे मोन्थाय होनो थाखाय दिनै थाखानाय जेनाखि एसटि बेखौ बिथांमोना जिखिनि मा होनदों खहा खालामनो नाजानाय बेयो जोंनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव जानो हाया। जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बा ट्राइबेल अर्गेनाइजेसना बा CC2Iआ आगोलनिफ्रायनो जोङो होबथाबोबाय थादों। बेनिखायनो जोङो थांखि लादों जे बेखौ होबथानो थाखाय बर' आरो ट्राइबेल आफादफोरा गाबोन 27 नभेम्बर बेलासिनि 4 रिंगायाव बनजार रेलि बा टर्च रेलिनि हाबाफारि जोङो बिटिसिनिनो मोनबा जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि मोनाबिलिनि 4टायाव जोङो रोजा रोजा माने रायजो राजानि बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों। बे माने हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बर' माहारिनि जानानै बा ट्राइबेल माहारिफोरनि जानानै जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों। जोंखौ आरो जोंनि मोन्थायखौ जोङो रैखा माने होथारनांगोन। थाखानाय एसटिखौ जों रैखा खालामथारनांगोन। 6 सिड्युल बिटिसिखौ जों रैखाथि होथारनांगोन। बेनिनो थाखाय जों गासैखौबो गाबोननि हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो गुरै खावलायदों। नङाब्ला फैबाय थानाय समाव
फैबाय थानाय समाव जे जोंनि फैबाय थानाय जेनाखि इयुन फैबाय थानाय जे जोंनि फिउचार बा फैबाय थानाय जोंनि फरायसाफोर बा फैबाय थानाय जेनाखि समफोराव जोंनि थाखानाय एसटि आरो बर'फोरनि जेनाखि पलिटिकेलि मोनसे मोनथाय रांखान्थियारि जिखिनि मोनसे जौगानायनि बाथ्रा सोलोंथाइ जौगानायनि जिखिनि बाथ्रा बा गुबुन गुबुन बिथिंनि जेनाखि जोंनि सेफगार्डनि बाथ्रा बियो माने गैया जालांगोन बेनि थाखायनो जोंनि रैखाथिखौ जों होनांगौनि थाखाय जोङो बे मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जोङो फोसावनो गोनां जादों जोङो भारत सरकार आसाम सरकार जोङो बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों आरो लकेल जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्ट बिथांमोनखौबो जोङो बुंबाय थादों जे जों थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै जेन बिथांमोना जेनाखि एडभान्स बा पपुलास माखासे कमिउनिटि बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय खैफोद गोनां आरो बिथांमोना जोंखौ खैफोदाव माने खोख्लैनानै जोंखौ बिपदाव जोंखौ दोननानै दिनै गुबुनखौ रैखा खालामनो नागिरनाय आरो गुबुननि सेफगार्ड आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा साननाया दिनै माब्लाबाबो बियो जाथावना नङा बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा ट्राइबेल अर्गेनाइजेसन बा सिसिटुआया बा ट्राइबेल संघआ जों बर' माहारि हिसाबैबो जों आसाम सरकारखौ जोङो खावलायदों आरो आसाम सरकारनि खाथियाव जोङो दाबि दैखांदों आसाम सरकारा जेनाखि थांखि लानो थांबाय थादों बेखौ बिथांमोना थाबैनो रिथिं खालामफिननांगौ आरो थाबैनो बिथांमोना जे केबिनेटआव बिथांमोना थांखि लानानै बेखौ एसेम्ब्लियाव टेबोल खालामनो नागिरदों आरो एसेम्ब्लियाव टेबोल खालामखांनायनि उनाव बेखौ माने भारत सरकारनिसिम बिथांमोना दैथायहरनो नागिरदों बेखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगौ आरो बेखौ बिथांमोना रिथिं खालामनानै बिथांमोना बै जायफोर माने कमिउनिटिफोरा दिनै एसटि जेनाखि मोनसे बिथांमोना मर्यादा मोननो थाखाय दाबि खालामबाय थादों बिथांमोनखौ बेलेग माबा मोनसे राहानि गेजेरजों बिथांमोननि जौगानायनि बिथांमोननि सेफगार्डनि बाथ्रा बिथांमोननि माने भबिष्यत माने रांखान्थि जौगानायनि बाथ्राखौ सरकारा साननो हायो बेखिनि बाथ्राखौहाय जोङो दिनै नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्राय जोङो बेखिनि बाथ्राखौ जोङो सरकारनि फारसेथिं जोङो दैथायहरदों लोगोसे गाबोननि जानो गोनां जेनाखि मोनसे जोंनि बनजार रेलि हाबाफारि बेवहाय जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि सेफगार्डनि थाखाय जोंनि सिक्स शिड्युलखौ जोङो रैखा खालामनांगौनि थाखाय आन्दोलन खालामनानै मोननाय मुंख्लं खालामनानै मोननाय जेनाखि जोंनि मोनसे सिक्स शिड्युल बेखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गासैखौबो गुरै खावलायहरबावबाय फिन खेबसेबाव गोजोन्थों बिथांमोनखौ जोङो टेलिफनिक भाबैब्लाबो हानायखिनिखौ आरो बिथांमोनखौ जोङो मालाबा जोङो बुंबोबाय थादों आरो बिथांमोनजों जोङो रायलायबोबाय थादों आरो बिथांमोनखौबो जोङो खावलायबोबाय थादों जे जोंनि ट्राइबेल जिखिनि मन्त्रि बा ट्राइबेल जिखिनि एमएलए बा ट्राइबेल जायफोर इलेक्टेड मेम्बार दङ बिथांमोना ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय ट्राइबेलनि सेफगार्डनि थाखाय जोंनि सेफटिनि थाखाय जोंनि सिकिउरिटिनि थाखाय बिथांमोननि गिबिसिन मावनो गोनां दायित्व आरो गिबिसिन रेसपन्सिबल माने बिबाना बिथांमोननिया जोंनि ट्राइबेल बिनि उनावसो बिथांमोना गुबुनखौहाय माने साननो हायो बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों नाथाय बिथांमोना दिनै नैबे बायदि जिखिनि मोनसे आसाम गभर्नमेन्टनि जे इनिशिएटिभ नैबे इनिशिएटिभखौ बिथांमोना जेन माने गोख्रोङै माने होबथानायनि मोनसे रल आरो होबथानायनि मोनसे इनिशिएटिभ आरो बिथांमोना ट्राइबेलनि जानानै स्टेन्ड खालामो बे बाथ्राखौ जोङो दिनै नैबे माने खौरां मेलनि गेजेरजों जोङो खावलायदों लोगोसे गुबुन गुबुन एमएलएफोर बिथांमोनखौबो जोङो खावलायहरदों एमपिसफोर बिथांमोनखौबो जोङो खावलायदों लोगोसे जोंनि लकेल गभर्नमेन्ट जेनाखि सिक्स शिड्युल जेनाखि बिटिसिनि गभर्नमेन्ट मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिथांनि गभर्नमेन्टनि इलेक्टेड सोद्रोमा बिथांमोनाबो जेन जे जोंनि ट्राइबेला खहा जानाय कुनु आसाम गभर्नमेन्टआव जेन पलिसि फैया आरो ट्राइबेला खहा जानाय कुनु आसाम गभर्नमेन्टआ सिद्धान्त लानो हाया बेनि थाखाय जे जोंनि सिक्स शिड्युलनि जेनाखि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो स्टेन्ड खालामनांगौ होननानै जोङो बिथांमोननि खाथियाव जोङो दाबि दैखांदों नङाब्ला दिनै बिथांमोनाबो बा बिथांमोननि जिखिनि थांखि आरो बिथांमोननि जि साननाय गावनि आथिङाव गावनो रुवा माने दाननानै लानाय बे जागोन दिनैनि समाव बिथांमोना जुदि सिरि थायोब्ला आरो दिनैनि समाव बिथांमोना जुदि सिरि थायोब्ला रायजो राजा जों बर'फोर बा ट्राइबेलफोर बिथांमोनाबो बिथांमोनखौ बिसार खालामगोन बेनि थाखायनो बिथांमोननियाव दाबो आखायाव सम दङ दायोसो माने केबिनेट जिरायगोन दायोसो थांखि लानो नागिरदों दायोसो थांखि लाखांनायनि उनाव गाबोनसो एसेम्ब्लियाव बेखौ टेबोल खालामनो नागिरदों बेनि थाखायनो होबथानांगौनि थाखाय जथेस्थ दाबो टाइम दङ बिथांमोना जेन माने बेफोरबायदि मोनसे माने बोल्ड मोनसे स्टेन्डखौ लायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै ट्राइबेल माहारिनि जानानै बिथांमोननिसिम जोङो खावलायनाय आरो बिथांमोननि खाथियाव जोङो दाबि दैथायहरो गोजोन्थों
गाबोन माने बिल पास जानायनिथ' खोथा गैया गाबोन एसेम्ब्लियाव बिथांमोना गनायथि लानानै भारत सरकारसिम बेखौ दैथायहरगोन बिल हिसाबै राज्यो सभायाव माने भारत सरकारा बेखौ टेबोल खालामनानै दोनदों बियो जायखिजाया समाव बियो डिसकासनाव फैफिननो हायो दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बा ट्राइबेल ग्रुप्स ट्राइबेल माखासे अर्गेनाइजेशनफोरखौ लानानै बेखौ होबथानांगौनि थाखाय जिखिनि प्रक्रियानि जिखिनि मोनसे हाबाफारि लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोङो लागोन जोङो 1 इन्सिबो जोङो फावसिनायनि खोथा गैया आफाद हिसाबै जातीय मोनसे सेन्टिमेन्ट आरो जातीय मोनसे इमोशन आरो जातीय मोनसे रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैखि जाया बेखौ स्टेन्ड खालामगोन आरो होबथानायनि थाखाय जोङो जायखिजाया हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो लानो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ आरो बेबायदिनो गाबोननि मोनाबिलिनि जिखिनि बनजार हाबाफारि बे हाबाफारिखौबो जोङो माने लानो थाखाय बेनि थाखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो फोसावदों जे मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ खोनाबायब्ला नोंथांमोना जेन गाबोननि हाबाफारियाव लैहोर लैहोर बयबो जोङो ट्राइबेल इउनिटि आरो जेनाखि जोंनि मोन्थाय बेखौ जोङो सेफगार्ड खालामनांगौनि थाखाय प्रटेक्शन होनांगौनि थाखाय जों बयबो इउनाइटेडलि जेन गाबोननि बनजार रेलियाव बाहागो लाफैयो बेखौ खावलायबाय गोजोन्थों।